बेबायदि जेबो नङा फैदों बिथांमोननि मानसिफ्राबो नाथाय बिखौ सोरबा साफा सानै मानसिया मायबा इन्ट्रेस्ट गोनां मानसिया बेबायदि बानायना दामना होदों सोरबा बाहागो लाबाबो लायाबाबो दुरान्ड कापआथ' साक्सेस जाबाय नैथि खेबनि थाखाय दुरान्ड काप खुंजाबाय बेयाव साक्सेसफुली आरो बेवहाय दिनै जोंहा बड'लेण्ड जि एफसि सोरबा स्टेटआ एफसियानो गैया नर्थ इस्टआव खिन्थु बड'लेण्ड एफसिया बाहागो लादों आरो बेखौ इन्टारनेसनेलि मिथिजाबाय जोंनिया टारगेटआ सोरबा बाहागो लानाया नङा बेवहाय दुरान्ड काप खुंनांगौ बोसोरनैनि गेजेराव जोङो थांनाय बोसोराव स्टेडियामाव गेलारि बानायदोंमोन देग्लाय बोसोराव नर्थ इस्टनि गेजेराव फार्स्ट बयनिख्रुइ गिबि जोंनो माने सेन्ट बेस अट'मेटिक स्प्रिंकल लागायनाय स्टेडियाम बानायदो जेनिखि फिफा स्टेन्डार्ड स' मोनसेनि उनाव मोनसे जों आवगायलांगासिनो दङ बेखौ नुना सोरबा लाजिनानै बायदिसिना बुंलाबायदो बेवहाय आंहा जेबो खर' सानांगौ गैया हारिनि थाखाय मावनो फैदों हारिनि थाखाय मावलांगोन बर' माहारिखौ सिबिनायानो जोंनि थांखि बेवहाय सोरबा मायबा बुंबाबो माबाबाबो 1% जों कमप्रमाइस खालामनाय नङा बेबायदि जेबो नङा फैदों बिथांमोननि मानसिफ्राबो नाथाय बिखौ सोरबा साफा सानै मानसिया मायबा इन्ट्रेस्ट गोनां मानसिया बेबायदि बानायना दामना होदों सोरबा बाहागो लाबाबो लायाबाबो दुरान्ड कापआथ' साक्सेस जाबाय नैथि खेबनि थाखाय दुरान्ड काप खुंजाबाय बेयाव साक्सेसफुली आरो बेवहाय दिनै जोंहा बड'लेण्ड जि एफसि सोरबा स्टेटआ एफसियानो गैया नर्थ इस्टआव खिन्थु बड'लेण्ड एफसिया बाहागो लादों आरो बेखौ इन्टारनेसनेलि मिथिजाबाय जोंनिया टारगेटआ सोरबा बाहागो लानाया नङा बेवहाय दुरान्ड काप खुंनांगौ बोसोरनैनि गेजेराव जोङो थांनाय बोसोराव स्टेडियामाव गेलारि बानायदोंमोन देग्लाय बोसोराव नर्थ इस्टनि गेजेराव फार्स्ट बयनिख्रुइ गिबि जोंनो माने सेन्ट बेस अट'मेटिक स्प्रिंकल लागायनाय स्टेडियाम बानायदो जेनिखि फिफा स्टेन्डार्ड स' मोनसेनि उनाव मोनसे जों आवगायलांगासिनो दङ बेखौ नुना सोरबा लाजिनानै बायदिसिना बुंलाबायदो बेवहाय आंहा जेबो खर' सानांगौ गैया हारिनि थाखाय मावनो फैदों हारिनि थाखाय मावलांगोन बर' माहारिखौ सिबिनायानो जोंनि थांखि बेवहाय सोरबा मायबा बुंबाबो माबाबाबो 1% जों कमप्रमाइस खालामनाय नङा मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन